धोन दौलत गोबां आरजिबाय, धोन दौलत गोबां आरजिबाय, बोरबो आरजिदो जेराव धोन दौलता खामानि फैनाय नङा बेयाव बोरा खामानि फैगोन। गाज्रि खामानि, गोरोन्थि, फाप बेफोरखौ मुगै, नेवसि, जोगार, गाज्रि मावग्रा बा गोरोन्थि मावग्रा बा फापिखौ दा मुगै, दा नेवसि। नाथाय मोगथाङाव मा सोलिगासिनो? सोरबा मावोब्ला गाज्रि, फाप, गोरोन्थि, गाव मावोब्ला गाज्रिबो नङा, फापिबो नङा, गोरोन्थिबो नङा। जुदि गोरोन्थि बा फाप हाबा मावबाय, सोंखारिनो रायख्रावनो समाजजों हेव सानजा होनो नाजाग्रा सुबुंखौ फिननाय होफिनोब्ला मोनथिदो नोंसोर सानैबो मूर्खसो जाबाय। सिरि था, गोरोन्थि गाज्रि फाप हाबाफोरखौसो मुगै, नागार। नङाब्ला समाजाव गाहाय फारसे नाख्लायग्रा, बोख्लायग्रानिबो आंखाल गैखाया। गावथ' हाया नोंथांखौबो गोजोनै मावहोनाय नङा, दावखोनो होनाय नङा। सम आरो खाबु मोनोब्ला गावबो बेखौनो मावगोन जायफोर हाबाखौ गोरोन्थि बुंदोंमोन। बेखायनो गावखौसो सोलाय, गावखौसो सोलाय। गाज्रि गोरोन्थि फाप हाबाफोरखौसो नागार, मुगै, नेवसि। सम आरो थासारिया बयनोबो खाबजाथाव फिननाय होयो। जाय गावखौ सोलायगोन बेनो देरहासार जागोन, जिउआव गोजोन जागोन। जाय गोरोन्थि फाप गाज्रि हाबाफोरखौ मावगोन जिउआव खोमसिनि जोमै साग्लोबगोन। गासैबो लामाया बन्द जाजोबगोन, गोमाजोबगोन, आन्दायनानै थानांगोन। बेखायनो धोन दौलतजों लोगोसे बोरबो आरजिदो, धोन दौलतजों लोगोसे बोरबो आरजिदो। जेराव धोन दौलता खामानि फैनाय नङा बेयाव बोरा खामानि फैगोन। जेराव धोन दौलता खामानि फैनाय नङा बेयाव बोरा खामानि फैगोन। बैफोर बाथ्राफोरा जुदि नोंथांनि गोसोखौ एसेब्लाबो एखे खालामनो फोजाखांनो हादों, नोंथाङा बे सनानि बड'लेण्ड चेनेलखौ आंगो लोगो खालाम, साबस्क्राइब। जेनि उनाव आरोबाव बिदिनो मोजां मोजां बाथ्रानि भिडिअ लानानै फैबावनो थुलुंगा मोनो, गोसोआव बोलो मोनो। गोजोन्थों।